हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टिभि चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं आसा खालामदि नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे मुदि केयारनि मोनसे गोदान मोनसे मोजां आपडेट लानानै फैदों लोगोफोर दा बे आपडेटखौ नोंथाङा जुदि मुदि केयारनि सासे कनसालटेन्ट बा बे आपडेटनि सायावहाय नोंथाङा मिथिनाया जोबोद गोनां लोगोफोर बेनिखायनो नोंथाङा दा बे आपडेटखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जाय बिथांमोनहा गोदान नायगिरिफोर बे बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो घन्टिनि सावगारियाव थुनानै हो जाहाथे नोंथाङा आंनि गोदान भिडिअ आपलोड खालामनायखौ सिगांग्रो नटिफिकेसन मोननानै नायग्रोनो हायो मानो होननानै बुङोब्ला लोगोफोर आं बे चेनेलाव वर्ल्ड क्लास प्रडाक्ट क्वालिटिजों लोगोसे ग्यारेन्टि गोनां प्रडाक्टनि सायावहाय आङो गोदान भिडिअ आपलोड खालामबाय थायो लोगोफोर आरो मुदि केयारा मा मुदि केयाराव मानि थाखाय जयनिं जानांगौ आरो माबोरैहाय प्रि रेजिस्ट्रेसन खालामनो आरो मा बेनिफिट मोनो बिनि सायाव नोंथाङा मिथिनो थाखाय बा आपडेट मोननो थाखाय नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो दा नोंथाङा नायदों बड' टिभि दे लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर आं जे आपडेटनि खोथा बुंदों लोगोफोर बे आपडेटआ जाहैबाय लोगोफोर जयनिंखौ लानानै लोगोफोर आं जे आपडेटनि खोथा बुंदों बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर रेजिस्ट्रेसनखौ लानानै निउ जयनिंखौ लानानै लोगोफोर बिनि गोदान आपडेट दा बे आपडेटआ लोगोफोर 17 सेप्तेम्बरनिफ्राय स्टार्टिं जागोन जुरिजेनगोन लोगोफोर दा बेनिखायनो नोंथांमोनहा सिगां आपडेट जानानै थाखाय बा मिथिग्रोनानै थाखाय बा गाहाम लोगोफोर दा बे आपडेटआनो जाहैबाय लोगोफोर जयनिंनि फारसे जाय बिथांमोनहा गोदान जयनिं जायो एबा जाय बिथांखौ गोदान जयनिं खालामो नोंथाङा दा बेनो जाहैबाय लोगोफोर OTP आपडेट लोगोफोर जोङो सिगाङावहाय जेरै खालामोमोन दा बे खालामनाय प्रसेसआ बेनो लोगोफोर नाथाय बिनि गेजेराव मोनसेल' आपडेट फैदों बेनो जाहैबाय लोगोफोर दा नोंथाङा गासिबो फर्म फिलआप खालामनायनि गेजेराव मोनसे जोंनावहाय मबाइल नाम्बार इन्टार खालामनाय फैयो नोंथाङा मिथिगौ जुदि सासे कनसालटेन्ट बा सिगांनि बायदिनो बिदिनो फर्मखौ फिलआप खालामलांनानै मोनसे मबाइल नाम्बार इन्टार खालामनाय फैयो लोगोफोर जेब्ला नोंथाङा मबाइल नाम्बार इन्टार खालामगोन अब्ला मोनसे OTP फैसिगोन लोगोफोर दानिया वान टाइम पासवर्ड लोगोफोर बे OTP फैसिगोन जाय बिथाङा जइन जादों बै गोदान जइन जाग्रानि मबाइलावहाय बिनि नाम्बारावहाय नोंथाङा जे नाम्बारखौ इन्टार खालामदों बे नाम्बारावहाय मोनसे OTP फैगोन लोगोफोर दा बे OTP गैयाब्ला नोंथाङा रेजिस्ट्रेसनखौ खालामनो हानाय नङा फिलआप खालामनो हानाय नङा फर्मखौ नोंथाङा नेक्स्ट पेजआव थांनो हानाय नङा जेब्लानाखि बै OTP फैगोन बे OTP खौ इन्टार खालामखांनायनि उनावहायसो नोंथाङा नेक्स्ट पेजआव थांनानै बे रेजिस्ट्रेसनखौ कमप्लिट खालामहैनो हागोन दा बे जोबोद मोजां लोगोफोर मानो होननानै बुङोब्ला बै जाय बिथाङा जइन जादों बे बिथाङा मिथिनो मोनो जइन जादोंना जायाखै सिगाङावथ' OTP फैयामोन मिथिनो मोनामोन सोर जइन खालामदों सोर जइन खालामासै जेबो OTP बेबायदि मेसेज फैयामोन दा मोजां आपडेट बियो लोगोफोर सेफटि बियो बयनिबो थाखाय दा नोंथांमोनहा जाय कनसालटेन्टफोर गावनि फ्रन्ट लाइनखौ बयनोबो खबर होबानो जाबाय बयनोबो मिथिहोबानो जाबाय दा बेनिखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों लोगोफोर बयबो सुबुङा जाहाथे आपडेट जानानै थानो हायो गोदान जयनिं खालामनायावहाय जाहाथे प्रब्लेम जाया आरो नोंथांमोनहा हागौमानि गोदान जयनिं खालामनानै नोंथांनि बिजनेसखौ फेहेरनो हायो फेदेरनो हायो आरो नोंथांमोनहा गावनि साननायखौ सोलायनाया मोजां मानो होननानै बुङोब्ला मुदि केयारा मोनसे मोजां बिजनेस आरो बेवहाय बयखौबो वेलकाम खालामो लोगोफोर आरो फ्रि रेजिस्ट्रेसन लोगोफोर बयबो फ्रि रेजिस्ट्रेसन खालामनानै मोनसे मोजां गिदिर कम्पानिनि बिजनेस पार्टनार जानाय फ्रियाव बियो जोबोर खुसिनि बाथ्रा लोगोफोर दा बेनिखायनो आं आसा खालामो बयबो जोंनि बर' सुबुंफ्राबो बयबो बे बिजनेसखौ मावगोन होनना दा लोगोफोर दिनै भिडिअआ बे आपडेटनि गेजेरजों बेखिनियावनो जोब्बाय बाय लोगोफोर टेक केयार